liar. Itu deal naik fide nih payah bayar nail polish, beneran mehendi. Ini dah kayak bayar dengar nih. Astaga kan ya. Mana? Ngay. Ah. Kar नहीं पायल तो Berapa? Besang nih, gimana? Itu? Gimana Dada? Dong deh. Jura mensas nih, dalote mensas. Firki digol. Oh iya kan nih lagi main. Oson gisi taro. Gimana tuh? Deh duta lulua. Gimana holu jamur? Ayo, iya. No police. Tidak, sana itu. Ada foto aja. Ibu naik deh, siap. Dukan kurang mana? Kutopurni, mana? Delai gerak, akhir masih kurang. Jadi no khatiau nuar, bedeola, sadeol. Itu naik video. Martina ko dekhai na labo dar be nuwa kina. Be dekhai na labo dar naik London kamna. Sadeol. Para mansi jaya ke. Aman. Kiman ke bedi putih bila? Foto 20 টাকা 10 টাকা 20 টাকা এই ডাঙৰ বিলাক 20 টাকা আপোনালোকৰ চেনেলটোৰ নাম কি আছিল Foto lebih nih. চেনেলটো পাইছো পাইছে না কলাকে বুলি মাৰা লগালে আমাৰো আহিছিল নামটো কি আছিল চেনেলৰ Bruno Surgeri vlog. बे फंबाया जोंनि भिडिअखौ नायबाय थायोनो आरो बिसोर लोगो मोनदों बेयावनो बे दखान होदो आरो नै बिथिं बे दखान होदो बेबायदि आरो मिथिं आरो गथ'फोरनि गेलेनाय गारि Mai pala sasu. Nilai menuabu kurti mundu pail karena naik kereta naik kayak ini painai. Ise muzang muntung nane pail kena paina hubayar nih. Nail police pun anggo sabai. Bye. Dinner. Jadi ini ise berai naik pun sabai. Video karena hubayar katiau nalai. Nih, everything. Ice cream jaga sini. Baik. Masih fikasi nama buhut. Sadeol. Kan naik ke beta dia. Hah? Oh, kan hamba. Ini nama apa itu? Ada dalam misal kuno. Saya sini mah.
Thunu sang. Thunu. File बाय लोगोफोर बे मार्टिनानि फाइल बेखौ गानहोबाय बिराद मोजां मोनदों बे Malaksi na uno? File to malaksi? Manusianya क्या लोगोफोर जिलापि दखान आं एसे फैदों बेनो नै बेनो जाबाय उदालगुरि थांनाय लामाया उदालगुरि भैरबकुन्द कलाइगावनिफ्राय बे साइडआव थांनो हायो आरो बे साइडथिं थांबा कलाइगाव थांनो हायो नायदो लामानिफ्राय लोगोफोर Bisa mundur dong. Komisiबो जाबाय लोगोफोर दा थांबाय थानिसै नोंथाङा भिडिअखौ नायलांदो आरो माबायदि मोनखो नोंथाङा जाहाथे कमेन्ट खालामनाय फोरमायो बेखौ खावलायबाय नै बिसोरो फैगासिनो दङ थांनिसै लोगोफोर जाबाय मोनाबाय थांनिसै बाय बाय नै लोगोफोर जोङो थांगासिनो दङ दा मोनाबाय नालाय बारा गोबाव थानो हाया गथ'आबो गगा नांगासिनो दङ बेनिखायनो जोङो फैबाय आरो देउलनिफ्राय थांगासिनो दङ दायो बे देउला माने जोंनि न'निफ्राय बारा गोजान नङा एकदम खाथिद्राय आरो खिन्थु देउला बारा गिदिर जाया आरो फिसा जायो आरो फिसायै मानसि बारा जाया ओमफ्राय मुनुआ बिनि फार्स्ट देउलनो होनजागोन आरो माने बे देउल जायासैना थांनाय बारावबो देउला बारा गिदिर जायासै बे बाराव एसे जादों जानाया फार्स्ट माने बैसागोनि 1 तारिखनिफ्रायनो जोबजासिम आरो देउलाफ्रा जाबाय थायो आरो बेलेग बेलेग जायगा लायै जायगा बेलेग सानफ्रामबो थायो आरो देउला दिनै जोंनि न' खाथियाव थानायलाय जों खाथामबो एसे नायफैबाय आरो बेलासिनि बेरायनायबो जाबाय नायफैनायबो जाबाय बिदि नोंथांमोनखौबो एसे देखायबाय आरो जा हायो नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नायलांगोन नोंथांमोना गुरुकुल नै खाथियावनो गुरुकुल बिद्यालय ना माबा बारा मोजां मिथिया ओइथिं गुरुकुल ओइ लाइमाथिं ओइथिं गुरुकुल Group of Educational Wings. Gurukul Group of Educational Wings. Affiliated to CBSE. Angkur Srenir pra Dadoh Sreni loy. Affiliated to CBSE Delhi. Ibadah ada Gurukul.